आसामाव गिबि खोलोबनि बिसायख'थियाव 70.77 जौखोन्दो भट गोलैदों। लकसभा बिसायख'थि 2024 नि गिबि खोलोबनि भट आजावनाया शुक्रबारखालि जालांबाय। फुंनि 7 रिंगानिफ्राय मोनाबिलि 5 रिंगासिम भट लादों। बेबादियै शुक्रबारखालि फुंनिफ्रायनो भट मिरुफोराव भटारफोरनि सारियाव गसंनायखौ नुदों। मख'नो गोनांदि गिबि खोलोबआव आसामनि मोनबा लकसभा बियाबाव फारियै जरहाट, डिब्रुगड़, सनितपुर, लखिमपुर आरो काजिरङा बियाबाव भट आजावदों। आसामाव गिबि खोलोबआव जेबो रोखोमनि हिंसा गैयालासिनो जोबोर गोजोरै भट आजावनाया जोबलांदों। रिपर्ट बादिब्ला शुक्रबारखालि मोनाबिलि 5 रिंगासिम एबा भट होनायनि समा बारग'लांनाय समसिम आसामाव गासै 70.77 जौखोन्दो भट गोलैदों। आसामनि मोनबा बियाबाव गासै 70.77 जौखोन्दो भटारफोराल' भट होनो ओंखारबोदों। बेनिनो डिब्रुगड़ लकसभायाव 70.65 जौखोन्दो, जरहाट लकसभायाव 76.20 जौखोन्दो, काजिरङा लकसभायाव 68.90 जौखोन्दो, लखिमपुर लकसभायाव 68.34 जौखोन्दो आरो सनितपुराव 68.84 जौखोन्दो भट गोलैदों। आसामाव गिबि खोलोबनि बिसायख'थियाव 70.77 जौखोन्दो भट गोलैदों। लकसभा बिसायख'थि 2024 नि गिबि खोलोबनि भट आजावनाया शुक्रबारखालि जालांबाय। फुंनि 7 रिंगानिफ्राय मोनाबिलि 5 रिंगासिम भट लादों। बेबादियै शुक्रबारखालि फुंनिफ्रायनो भट मिरुफोराव भटारफोरनि सारियाव गसंनायखौ नुदों। मख'नो गोनांदि गिबि खोलोबआव आसामनि मोनबा लकसभा बियाबाव फारियै जरहाट, डिब्रुगड़, सनितपुर, लखिमपुर आरो काजिरङा बियाबाव भट आजावदों। आसामाव गिबि खोलोबआव जेबो रोखोमनि हिंसा गैयालासिनो जोबोर गोजोरै भट आजावनाया जोबलांदों। रिपर्ट बादिब्ला शुक्रबारखालि मोनाबिलि 5 रिंगासिम एबा भट होनायनि समा बारग'लांनाय समसिम आसामाव गासै 70.77 जौखोन्दो भट गोलैदों। आसामनि मोनबा बियाबाव गासै 70.77 जौखोन्दो भटारफोराल' भट होनो ओंखारबोदों। बेनिनो डिब्रुगड़ लकसभायाव 70.65 जौखोन्दो, जरहाट लकसभायाव 76.20 जौखोन्दो, काजिरङा लकसभायाव 68.90 जौखोन्दो, लखिमपुर लकसभायाव 68.34 जौखोन्दो आरो सनितपुराव 68.84 जौखोन्दो भट गोलैदों।